दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिफाङा बिपिएफ दोलोखौ सेथि थाखोआव दं बिपिएफ दोलोखौ थामथि थाखोआवसो दं दा हाग्रामा महिलारिया बे खोथाखौ आगोलनिफ्राय बुंबाय थादों दिनै रायजो राजाया बयबो आसरित मोनदों बे बुंनायखौ बबे बिद्धियाव बे खोथाखौ बुंखो बेलाय मा प्रमान दं बेनि थाखाय बे खोथाया ओरैनो बुंनाय बेवहाय खुनु स्थाय गैया बाहाय खुनु मिनिं गैया बेखौ बयबो मिथिगौ खारन बिपिएफआ जोबनो थांगासिनो दङ नैबे बिटिसि इलेक्शनसिमल' खुनुरुखुम थांनानै थागोन जेब्ला इलेक्शननि रेजाल्टआ होखांबाय अखानायनिफ्रायनो बिपिएफआ गोग्लैबाय आरो बिपिएफआ थानाय नङा ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ बिटिसिआ बानायाखै ट्राइबेलफ्रा बानायनानै लायाखै ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानै एसेम्ब्लियाव बिल पास खालामनानै बेखौ मोनसे आयेन बानायनानै दोनदों बे दानि नङा बेनि उनावहाय गोलाव बोसोर आन्दोलननि दारैहाय बिटिसि सृष्टि जादों आरो बिटिसिखौ भारत सरकार आसाम सरकारा गनायनानै भारत सरकारा संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनानै कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट खालामनानै बिटिसिखौ 6 शेड्युलाव सोनानै होदों 6 शेड्युल मीन्स बियो ट्राइबेलफोरनि देश ट्राइबेलफोरनि अधिकार बाहाय हायानो जाथों साख्रि बाख्रियानो जाथों पलिटिकेल रिप्रेजेन्टेसनानो जाथों बा ओनसोलाव थानाय जेसेबां सम्पति रिसोर्सेस दङ बिनि बिगोमाया ट्राइबेलासो जायो दिनै मेघालयआव मोनथाम 6 शेड्युल दङ गार' हिल्स जयन्तिया हिल्स आरो खासि हिल्स आसामाव दस्रा मोननै दङ डिमा हासाव आरो कार्बि आंलं दा त्रिपुरायाव मोनसे दङ त्रिपुरा ट्राइबेल काउन्सिल बेनिफ्राय मिज'रामाव मोनथाम दङ लाइ माराक साकमा गासैबो 6 शेड्युलनि सिङाव आरो बे 6 शेड्युलनि सिङाव जानायखाय बैफ्रावहाय हानि अधिकार आं दहाय बुंनाय रिसोर्सनि अधिकार साख्रिनि अधिकार पलिटिकेल रिप्रेजेन्टेसननि अधिकारा खालि ट्राइबेलफोरनिल' दा जोंनि बड'लेण्डआव कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै बेवहाय ट्राइबेल आरो नन ट्राइबेलफोरनि जि निड्स एन्ड एसपिरेसन बेखौ मिट खालामनो थाखाय बे रोखोमै कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनाय जादों आरो क्षमताखौ बिटिसिआव हस्तान्तर खालामनानै हरदों आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जेब्ला कनस्टिटिउसनाव सोखांबाय बेनि उनावहाय आसाम गभर्नमेन्टआ अफिस मेम'रेन्डाम गेजेट नटिफिकेसन खालामनानै 40टा डिपार्टमेन्टजों लोगोसे साख्रि बाख्रिया बोरै जागोन हा हुनि आयेना बोरै जागोन बेखौ आसाम गभर्नमेन्टआ नटिफिकेसन खालामनानै बिटिसिनो क्षमताखौ हरदों जों बानायनानै लायाखै बिटिसिआ बानायनानै लायाखै गोदान आयेन बानायनानै लायाखै बियो ट्राइबेलफोरनि जुदि बियो अपराधब्ला बे अपराधखौ ट्राइबेल मानसिया खालामाखै बिटिसिआ खालामाखै बर'आ खालाया बे आयेनसो बे आयेननि सायाव दिलीप शइकिया जाहैबाय बिजेपिनि नेता बिजेपिनि आफादगिरि लोगोसे बियो मोनसे जाथि बेहाबो मोनसे जाथि दङ बे मोनसे सेक्सननि मानसि गतिके बिनि जि खोथा बुंनाय जे ट्राइबेलफोरनो बर'फोरनो हानि अधिकार राजनैतिक अधिकार रिसोर्सेसनि अधिकार बेफोरखौ होनो नाङा बेबायदि मिनिं खालामदों आरो गोदो गोदायनिफ्राय जोंनि हाखौ ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ आयेनखौ बाहायाब्लानो ट्राइबेलफोरनिफ्राय सेख' लाबोगासिनो थादोंमोन आरो बिनि थाखायनो जोंहा आन्दोलन खालामनो प्रयोजन जादों बिनि थाखायनो ट्राइबेल संघ मोनसे संघ दानानै माने प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों बिनि थाखायनो मोनफ्रोमबो ट्राइबेल गस्टिनि छात्रफ्रा छात्र संगठन दानानै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों आरो बिभिन्न सामाजिक राजनैतिक ट्राइबेल लीग राजनैतिक दलनिफ्राय आरम्भ खालामनानै बे दलफोरनि दारैहाय राजनैतिक भाबै बिनि एगेन्स्टै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों दा बिटिसि जानायनि उनावहाय जोंनि आखायाव जेब्ला क्षमताया फैबाय हा हुनि बेफारखौ जोङो जेब्ला नायनो मोनबाय अब्ला ट्राइबेलफोरनि हाखौ सेनानै लानायखौ जोङो बन्द खालामनो हादों दा बेखौनो बिथांमोना सह्य जायाखै दासिमबो बिटिसिनि हाखौ बिथांमोना सेख' गावसिनि नाम जारि खालामनानै लानो लुबैयो दा बिटिसि सरकार बिटिआर सरकारा बेखौ होबथानायानो बेखौनो अपराध होननानै बुंनो नागिरदों दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिफाङा बिपिएफ दोलोखौ सेथि थाखोआव दं बिपिएफ दोलोखौ थामथि थाखोआवसो दं दा हाग्रामा महिलारिया बे खोथाखौ आगोलनिफ्राय बुंबाय थादों
दिनै रायजो राजाया बयबो आसरित मोनदों बे बुंनायखौ बबे बिद्धियाव बे खोथाखौ बुंखो बेलाय मा प्रमान दं बिनि थाखाय बे खोथाया ओरैनो बुंनाय बेवहाय खुनु स्थाय गैया बाहाय खुनु मिनिं गैया बेखौ बयबो मिथिगौ खारन BPFआ जोबनो थांगासिनो दङ नैबे BTC इलेक्सनसिमल' खुनुरुखुम थांनानै थागोन जेब्ला इलेक्सननि रेजाल्टआ होखांबाय अखानायनिफ्रायनो BPFआ गोग्लैबाय आरो BPFआ थानाय नङा BPF दोलोआ बुंबाय थादोंमोन खौसे जानायनि बाथ्रा खौसे जानायनि बाथ्रा बुंनायावबो बिथांमोना दा नैजिथा सिटआव बिजाबथि लाइखौ फोसावबाय मा बुंगोन जादों बेलायाव बेखौथ' माने मा होननानै बुङो जल जल गाइखेर ना जल जल दै बेखौथ' बयबो नुखाजोब्बायना BPFनि जानानै आङो खौसे जानायनि हाबाफारिखौ आंनो दैदेनदोंमोन रबिराम नार्जारि रिहन दैमारि इमानुएल मुसाहारि रबिनसन मुसाहारि बिथांमोनखौ लानानैथ' आंनो दैदेनदोंमोन बिथाङा सामहाव बे बुस्थुखौ सुखुवा ज' जायोब्ला गाव सिब जाग्रोनो मोनगोन ना मोना बिनि कनसार्नआ बेसो ज' जायोब्ला खि जाने आङो सिब जानो मोननाय नङा बेखौ गिनानै बियो ज'खौनो जाहोनो गोसो गैया ओंखायनो आंखौसो गाव सिब जानो नागिरदों ओंखायनो एबसुजों रायज्लायदों UPPLजों रायज्लायदों होननानै आंनि सायाव दखारत लाबोदों आंखौ दाय बे खोथायावनो नखल आरो अरिजिनाल बाथ्राखौ बुंदों बिनि सायाव माबा आन्दोआव बाथ्रा बुंदों नकल आरो आसोल बेखौथ' बियो मा बुंगोन मा बुङा जानानै जाया सोंदों बिनि उत्तर होनो हाया जादों ओंखायनो खाम्फा बरगयारि बै बुंग्राया नकलसोनो आसोला बुङाखैनो आं आसोल नङा नामा आं दिनैबो बुंबाय बे खोथाखौ आं मा खाम्फा आसोल नङा नामा आसल खाम्फायालायनो माबा ससमा गोसोम गानोनो आसल खाम्फाया कट सुट गानोनो थाइ खायोनो जाया ससमा गोसोम गाना थाइ सुट गाना बे खाम्फा बरगयारि नङा दा होमबा बेनि बुंनायाव मा मिनिं दंमोन बे जाहैबाय गुलुं गुजुं बेनाव मोजां सिन्था फैयाखिसै रायजो राजाफ्रा मा सानदों माखौ मिथिनो लुबैदों बिनि उत्तर बेनाव गैया दा जों मिथिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै बेवहाय गोबां सामाजिक संगठनफोर दङ बर' साहित्य सभानिफ्राय आरम्भ खालामनानै आबोबनिफ्राय आरम्भ खालामनानै XBLT वेलफेयार ससाइटिनिफ्राय आरम्भ खालामनानै सरलथा संगठना जयैनो खौसे जानायनि रायलायनांगौ होननानै बयबो प्रमद बर'नो लाइजाम होदों आरो आं मिथिनायाव हाग्रामा महिलारिनोबो बे लाइजामखौ होदों फैगौ समाव जोङो नायनोसै नुसिगोन जे हाग्रामा महिलारिया खौसे जानायनि बेलायाव मा खामानि मावदों